Servis laden दिनै नै सिस्टार अनिलिया ओंखाम संगासिनो दं। हरलाय हाय ओरैबो एकदम बिजिथार सिस्टार निरा मा खालामदोंथाय नायखोमानोसै चिकन बुराय चिकन ओके चिकेन वेरी गुड चिकेन संनो नागिरदों ओंखाम संग्रायावबो मा संदों बे मा संदों मछली बना रहे इयावबो मैगं माबा माबि दंलाबायो रेकर्ड दोनजोबनो दाना ओंखाय जों बोराय बुरैबा नै एक्ट्रेसआ मोसानो नागिरदों मोसानो नागिरदों दा र' मोखांखौनो देखायासै बाहेरायावबो दं माखासे ब्रादार मिलन दामलां जिदों सामब्राम दावखि जिदों सामब्राम दावखिसो होनो बिथां जन नार्जारिया एसे दुखु नुदोंलै मानसिखौ माबा जादों नामाथाय आखाइया बुनो नागिरदों सामब्राम गुफुर Delhi bro, Christian Fellowship ni program. Brother Lucas. Hey, sister Sasha. Mama gong nai. Mama gong mana? Oh, lapa saya. Jadi mana be purana sih, dan ini kan nama. Purana nih jirai gas nuntar. Bukan kan naik saja. Brother Nissan. Bukan naik lah. Benar mau jangan jadi mata. First team star wadah. Ada tu. 20,000 man. Kamera. Oh. Ang nengkarakai kameraman ane. Ang Pradeep kameraman jadi. Oh, aku ri habduna hawa minciana. Eu dari mana na? dari mina kamu sendok Kanai kelolo, kanai apa? Sekolah pun berarti laut sendiri macam. Ang dari mina na Banggal na muslim sebenarnya tuh kabur apa ini Ang boro Muslim jane lah. Muslim boro da ber. Mama re. Saya nak Muslim bro. Muslim bro. Kia pera, jadi ketawa-ketawa kongkau kan. Berarti di sana kongkana sama kayak micilah. Besarnya thai satang sabong nang lah deh. एकदम रिकॉर्ड खालामना नोंथां नै Angkat sumserahi. संफेरा थैनो बे माबे लाफा oh दासो जादों दानजों मोननै गोथाव संथारदों नोंसोरो नों मा संखो Angkat pun sama deh. नै ओंखायनो थाखुमादों Ang burina. जोंहा बिथां लुकासआ बिराद डायलग गायो जोंना आंहाय बे गैयाबा गोसोआव थानो थाखाय फैला बरगयारखौबो देन्जार जावखाबाय आदा फैलाया बे भिडिअखौ नायोबा गोसोआव लाखिदों जोंना सेक्रेटारिया बिजिथार आइटेम्सखौ लाग्रोनोसै सौफैहांदों जाबायना लाइखौ मा होनोमोनलाय सालाद सालाद ओंखाम दाउ बेदर जा गोथाव संखाबाय लाफा दिल्लीयावबो लाफा नै गोथाव जाथारगोन उखुन्दैया मा बेदर सिदा खालामबावनांगौ बे ना दालाय मस्लि नामाथाय जारोमथार आंनि सोना सोरनि जाखो बेबा Nyanyi saat. गायक सानैबो गौतम बादिथार बिसोरो
नाथाय सासेया गान खनो सासेया खनथारा बेखौ खननो थारनांगौ नैबे बिथांखौ खननो थारनांगौ एबार गेजेराव खनगोननो बिसोर सानैखौ मालाबा दुवेट खनहोनांगौ गाराङा एसे एखेना बिसोरना कम्पिटिसन सानै ए कम्पिटिसन जाऊ खनगोन ना बे लाइनआव लेटिउस होनो बेखौ लेटिउस बबेखौ ना लेटिउस सफैगासिनो दं मेथाइ बेदरखौसो खनफिनदों ना ए दासो लासो माथो बेलाय आंबो एसे हामसै रेकर्ड थानायनि नै खानाय दारि लावला जोबथारबाय बियो दारि गोलावा बांगाल ए बर'निफ्राय दाब्राय मोननांसिगोन बेखौ बारा दोनजाया बर'फोरनि गेजेराव नै जानो रेडि जागोन ओंखाम उखैनाया गैला हामख्रां हामख्रां जाजोब्बाय देलाय बिथां जना एसे दोंसे स्राय खनना होलाय देलाय गासिनो दं आं गान खननो दा दोंसे गोदै गारांजों आङो दोंसे गोजाम सानदों देलाय दानो खनलाय ओंखाम जायैनि सिगां र' एसे जानानै बोलो फोराननानै लानोसै नङाबा मासे खोथाया गिदिंफिनबाय मासे एक्सकिउस लैबि नालाय ए एसे दा जाखांबाथाय उदै गेन्द्र दा मोनदोंसो होनसिगोनलाय ना बे रायजोफोर एसे दै जहन ए खनगोन आं खननायाथ' आरो नै बे फंबाया फंबाया खनो गोदो सिगाङाव फंबाय देलाय ओइ आं रिजार्भा दा सानदो स्टेसन गुदुंजोगोन हा गुदुंजोगोन स्टेसनो नै फंबायना डायलगानो अख्रां मोनहालायो मिनिनायखौ दासो दाउसो होयो माथो दा ओरैनो माइ लामनायाव दे फंबाय मिनिबावलाय आरो मोनसे बेलेग स्टाइल दंबावो बेखौ दे माबायदि आंबा दे दाबो मोनजायाखै नै सेक्रेटारिया जानो लुबैनाया दां सोमगासिनोथार बे मोनसे खनदोंमोन मेथाइ हा अबेखौ मोख्रा ओइ नानिया मामा ओंख्रि संनो रोङैनि ओंखाम खुरना होगासिनो दं आं ओंख्रि संनो रोङिया गोजाननिफ्राय लानि जोंहा मामा थानांगौ जानो रेडि जाबाय आदा बै गोजौआव असमिया मानसि थायो नामा गोजौआव खफ्रि नुदों जे आङो जादे गोसो होनानै बयबो मा होनदों